गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जों दसे सम फोरबोनि रावखौ खोनासंनि। जोङो जहनि बिलाइनिफ्राय जोङो नायगोन। आङो आसा खालामो नोंथांमोना जहनि बिलाइनिफ्राय गोबां रोखोमनि फोरबोनि रावखौ सोलोंनो हागोन, जिबनाव थुलुंगानायखौ मोनगोन आरो आत्मिक बिषयाव लुखांजागोन आरो आत्मिक बिषयाव जौगानो हागोन आङो आसा खालामो। जोङो दिनै नायगोन जहनि 1 5 पदसिमखौ जोङो नायगोन। जोङो मिथिगौ जहनि बिलाइखौ जिसु ख्रिस्टनि चेला जहना लिरदोंमोन। बेखौ 80 लानानै 95 AD सिमाव लिरनाय जादोंमोन। जहनाव गासै 21 चेप्टारफोर दङ। फै अब्ला जों दिनै नायगोन जहनि बिलाइ 1 5 पदसिमखौ जोङो नायलांगोन। जोङो दिनै नायगोन जिसु ख्रिस्टआ अनजिमा गैयै बियो इसोर। जों बे आयदानि सायाव इसोरनि रावखौ जोङो नायगोन। आङो फरायगोन जहनि बिलाइ 1:1-2 आङो फरायगोन। बेयाव बेबादि लिरनाय दङ। संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन, बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन। जोङो दिनै खोनाबाय इसोरनि गोथां रावा बुंदों संसारखौ सोरजिनायनि सिगां इसोरनि बाथ्राया दङमोन आरो बे बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन। बाइबेला जोंनो दिनै मिथिहोदों जिसु ख्रिस्टआ संसारखौ सोरजिनायनि सिगां बिफाजों लोगोसे दङमोन। बियो इसोरमोन आरो जिसु ख्रिस्टआ अनजिमा गैयै इसोर बाइबेला जोंनो मिथिहोदों। जोङो नैथियाव नायगोन जिसु ख्रिस्टआ गावखौ दिन्थिनाय। जिसु ख्रिस्टआ जे बे इसोर अरायबो थाग्रा अनजिमा गैयै इसोर, बेखौ जिसु ख्रिस्टआ मिथिहोदोंमोन। बेनिखायनो जहनि 17:5 बेबादि लिरनाय दङ। बेनिखायनो जिसुआ होनदोंमोन, ओ आफा, संसारखौ सोरजिनायनि सिगां नोंजों आंहा थानाय महिमाखौ दानो नोंजों लोगोसे आंनो होफिनदो। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, ओ आफा, संसारखौ सोरजिनायनि सिगां आं जे नोंजों लोगोसेमोन, बे महिमाखौ नोङो आंनो होफिनदो होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। जिसु ख्रिस्टआ संसारखौ सोरजिनायनि सिगां जे गाव दङमोन, बेयो बिफाजों लोगोसेमोन आरो बे गावनो इसोरमोन आरो अनजिमा गैयै इसोर, बेखौ जिसु ख्रिस्टआ गावनि चेलाफोरनो खोन्थादोंमोन आरो मिथिहोदोंमोन। बेनिखायनो गितफोरनि बिलाइ 9:2 बेबादि लिरनाय दङ। बाइबेला होनो, हाजोफोर उजिनायनि सिगां, बुहुमनि आरो संसारनि महर जानायनि सिगां, औ मुंबो उजिनायनि सिगां निफ्रायनो नोङो इसोर। बाइबेला जोंनो मिथिहोदों बुहुमखौ सोरजिनायनि सिगां इसोरा दंखायोमोन, बेनो इसोरमोन होननानै बाइबेला मिथिहोदों। बेनिखायनो जायफ्रा जिसु ख्रिस्टनियाव फैगोन, गावनि बेक्तिगत जिबनखौ जिसु ख्रिस्टनो होगोन, जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन, बियो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन। बाइबेला जोंनो बेखौनो मिथिहोयो। बेनिखायनो जहनि बिलाइ 8:4 बेबायदि बुंदों। बेनिखायनो जिसुआ होनदोंमोन, आब्राहाम सारि जानायनि सिगांनो आङो दंखायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बे आयदायाव बुंदोंमोन दि आब्राहाम सारि जानायनि सिगांनो आङो दङमोन होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। बेनिखायनो जोङो फोथायनो नांगोन जिसु ख्रिस्टआ अनजिमा गैयै इसोर। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो फोथायनो नांगोन। बेनिखायनो फिलिपियानि बिलाइ 2:6 बुंदों, बाइबेला होनो, बे इसोरमोनब्लाबो बियो इसोरनि बोलोखौ लानो
हास्थायाखैसै नाथाय बाइबेला जोंनो मिथिहोयो जिसु ख्रीष्टआ इसोरमोनब्लाबो बियो गावखौ जेबो नंथारै खालामनानै लादोंमोन। बेनिखायनो ख्रीष्टनि अनजाग्राफोर जों गोबां समाव जों गावनि रोंनायखौ लानानै दंनायखौ लानानै जोङो दुगा जायो आरो जोङो देरगायो। बेनिखायनो ख्रीष्टनि अनजाग्राफोर जोंबो दिनै गासैबो आयदायाव गावखौ गुरै खालामनो नांगोन। मानोना बाइबेला मिथिहोदों जिसु ख्रीष्टआ गाव इसोरमोनब्लाबो गावखौ जेबो नंथारै खालामनानै लादोंमोन। बेनिखायनो जोंबो गासै आयदायाव गावखौ गुरै खालामनो नांगोन। बाइबेला बेखौनो मिथिहोदों। बेनिखायनो फिलिपियानि 2:7 बुंदों, नाथाय बियो गावखौ नंथारै खालामनानै गावखौनो लेंबादि खालामनानै लाबाय। बियो मानसि जानानै मानसि महराव नुजाबाय। जिसु ख्रीष्टआ इसोर जानानै मानसि महराव बे बुहुमाव जोनोम लाफैनायनि खारना बेमोन जेन सुबुं माहारिनि पापखौ निमाहा होनो हायो आरो सुबुं माहारिखौ बिफाजों लोगोसे बेंस्लायहोनो हायो आरो सुबुं माहारिखौ बासायनो हायो। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ इसोर जानानैबो गावखौ नंथारै खालामनानै लाबाय। बियो मानसि महराव बियो नुजाफैबाय। बेनिखायनो बुंनो नागिरदों जिसु ख्रीष्टआ अनजिमा गैयै बियो इसोर। बेनिखायनो ख्रीष्टनि अनजाग्राफोर दिनै जायफोरा जिसु ख्रीष्टखौ नाजावगोन थारैनो बियो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन। जोबनो गैयै जिबनखौ जिसु ख्रीष्टआल' होनो हायो। बाइबेला जोंनो मिथिहोदों। जोङो नायबावगोन जिसु ख्रीष्टआ अनजिमा गैयै बियो बिफाजों लोगोसे बियो इसोर, जों बेखौ नायबावगोन। बेनिखायनो 1 ज'हननि 1:1 बुंदों, जाजेननायनिफ्राय दंनाय गोथांनि बाथ्रा जोङो नोंसोरनो लिरदों। बेखौ जोङो गावनि मेगनजों नुबाय, नंथारगौयै बेखौ जोङो गावनि आखाइजों दांबाय। बेबायदियैनो जिसु ख्रीष्टनि चेला ज'हना जिसु ख्रीष्टखौ लानानै साखि होदोंमोन। बियो बुंदोंमोन जिसु ख्रीष्टआ अनजिमा गैयै बे इसोर। जोङो बेखौ गावनि मेगनफोरजों नुबाय आरो जोङो बेखौ दांनो मोनबाय होननानै जिसु ख्रीष्टनि चेला ज'हना साखि होदोंमोन। थारैनो जिसु ख्रीष्टआ जे अनजिमा गैयै इसोर, जाय मानसि महरै बे बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन, जाय जिसुखौ ज'हना मेगनजों नुदोंमोन आरो बेजों लोगोसे थाफानो मोनदोंमोन, बेनो गोथां इसोर, अनजिमा गैयै इसोर, बेखौ ज'हना साखि होदोंमोन। बेनिखायनो 1 ज'हननि 1:2 बुंदों, बे गोथाङा नुजाबाय आरो जोङो बेखौ नुबाय। बेनि बाथ्राखौ जोङो साखि होयो, जायहा बिफाजों लोगोसे दङमोन। बेनिखायनो जिसु ख्रीष्टनि चेला ज'हना बुंदोंमोन बेयो इसोरमोन। जोङो बेखौ साखि होयो आरो बियो जाजेननायनिफ्रायनो बिफाजों लोगोसेमोन, बियो इसोरमोन होननानै ज'हना जिसु ख्रीष्टआ जे अनजिमा गैयै इसोर बेखौनो साखि होदोंमोन। जोंबो दिनै जोंनि मावनायजों, रायलायनायजों, थाबायनायजों, फोथायनायजों, सानफ्रोमबो जिउ खुंनायजों जिसु ख्रीष्टआ जे गोथां इसोर, जों बेखौ साखि होनो नांगोन। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जोबनायाव जोङो नायबावगोन जिसुआनो इसोरनि बिसा हौवा। जेब्ला जोङो इब्रायारिनि बिलाइ 1:3 फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, जिसुआ सुबुंनो पापनिफ्राय गहोनायनि राहाखौ खालामनायनि उनाव बियो सोरगोआव बोलोग्रा सिनथारै इसोरनि आगदाथिङै जनानै थाहैबाय। इसोरनि गोथां रावा बुंदों, जिसुआ सुबुं माहारिखौ पापनिफ्राय गहोनायनि उनाव बियो सोरगोआव बिफाजों लोगोसे थाहैबाय। बियो बिफा इसोरनि आगदाहा थाहैबाय होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। अब्ला जों मिथिनो हाबाय थारैनो जिसु ख्रीष्टआ गोथां इसोर, अनजिमा गैयै इसोर,
जों बेखौ मिथिबाय आरो जोङो दिनै खोनाबाय। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दिनैबो गोबाङा जिसु ख्रिस्ट'खौ लानानै गोनो गोथो खालामनो हागौ। बियो सासे इसोरब्ला माब्रै बियो क्रुसाव थैखो होननानै गोबाङा साननो हागौ। आंनि अनजाग्राफोर, बै समाव जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरनि गेजेरावबो बे साननाया सफैदोंमोन। बेनिखायनो बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। जेब्ला जहननि बिलाइ 14:9 फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ फिलिपखौ होनदोंमोन, "ओ फिलिप, आंखौ नुनायानो बिफाखौ नुनाय।" बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'नि सेला फिलिपआ बुंदोंमोन, "प्रभु, नोङो नोंनि बिफाखौ जोंनो दिन्थि।" बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ फिलिपखौ बुंदोंमोन, "ओ फिलिप, आंखौ नुनायानो आंनि आफाखौ नुनाय।" आफा आरो आं, जों सानैजों एखेयानो होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, गोबाङा साननो हागौ जिसु ख्रिस्ट'आ थारैनो इसोरमोनब्ला माबोरै बियो क्रुसाव थैखो होननानै साननो हागौ। नाथाय जों दिनै मिथिनो नांगोन, जिसु ख्रिस्ट'खौ नुनायानो बिफा इसोरखौ नुनाय। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बेनिखायनो फै जोङो गोनो गोथो खालामालासे जिसु ख्रिस्ट'नियाव गोगोम फोथायनायखौ जोङो दोननि। बेनिखायनो कल'सियानि बिलाइ 1:15 बुंदों, थारैनो बाइबेला होनो जिसुआनो नुनो मोनै इसोरनि महर। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो मिथिहोदों जिसुआनो नुनो मोनै इसोरनि महर। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, बियो जिबनखौ मोनबाय आरो बिनि जिबना माब्लाबाबो आद्रि जाथारनाय नङा। बेनिखायनो कल'सियानि बिलाइ 2:9 बुंदों, ख्रिस्ट'आ मानसि महरै थानाय समाव इसोरनि दंनाय मानिया बिनियाव दङमोन। बेनिखायनो बाइबेला बुंदों, जिसु ख्रिस्ट'आ मानसि महरै जेब्ला बे बुहुमाव बियो दङमोन, बिफा इसोरनि गासैबो दंनाय गोहोआ, बोलोआ, समायनाया, महिमाया बिनियाव दङमोन होननानै कल'सियानि 2:9 बुंदों। मानोना जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ फोथांदोंमोन, बे गोदान जिबनखौ होदोंमोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि बेक्तिगत जिबनाव जायगा होगोन आरो बियो आंनि थाखाय बे बुहुमाव फैदोंमोन, बे क्रुसाव थैदोंमोन, बे फबजादोंमोन, सानथामाव थैनायनिफ्राय सिखांफिनदोंमोन, बेयो थार इसोर, आंनि जिबनखौ बासायनो हाग्रा इसोरा बेल' होननानै जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, नाजावगोन, बिहा जोबनो गैयै जिबन मोनगोन।